नोंथांमोना लाजिनांगौ जे सासेबो एनडिबिखौ नोंथांमोना साख्रियाव थिसननानै होनो हायासै जायनि थाखाय लाजिया फांजिया खामला लेबार मावनानै जानांगौ जादों ट्रेक्टराव हा गारनानै जानांगौ जादों बाला अन्थाइ रोगानानै जानांगौ जादों खायफाया अबेबा हाथाय बाजाराव जोंनाव प्रुफ दङ जे सिला सिबना बा बाजार सिबनानै जानांगौ जादों नोंथांमोना बिसोरनि जे हाथियार दैनायनि बेसेनखौ मानो होनो रोङासै बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि सारनि दिनाव इलिगेल साख्रि होदों नाथाय प्रमद बर'नि दिनाव लिगेलि मोनदों होननानै मोनसे खोथाखौ बुजिनाया स्पष्ट नंगौ बिटिसि एकर्डआ मोनसे समाव बिएलटिनि गोलावथार सोमावसारनायनि गेजेरजों जादों आरो बेयाव जेब्ला सान्थि मोनसे गोरोबथानि थाखाय मोनसे एकर्डनि थाखाय जेब्ला हाग्रानिफ्राय सिलाइखौ गारनानै मोनसे फावथेन खोलोमसिम फैयो बा फावथेन बहिसिम फैयो बै समाव बिथांमोननि बेलटि बिथांमोननि जे न'खरनि अबस्था जोबोद गाज्रि बर'नि न'खर दाबो रावनाबो न'खरा बर'नि न'खरा माने मोजां अबस्थायाव गैया 90%आनो बे हिसाबै बिथांमोननो हारिनि थाखाय एसेबांखिनि संग्राम खालामबाय जेब्ला बिथांमोननो साख्रिखौ नायै नायै माखासे बिथांमोननो होनाय जादोंमोन दा बिथाङा मोनसे खोथा प्लास खालामबावनो नागिरो जे संग्राम खालामनो थाखाय संग्राम खालामनायनि थाखाय संग्रामनि नामाव मा फिथाइ लुगैफिनो मा फिथाइखौ लुगैफिननो नाङा होननानै बिथाङा बुङो संग्राम खालामखांनायनि उनाव बिथांमोननि न'खराथ' अबस्था गैला एकर्ड खालामखांनायनि उनाव मा बिथांमोना हाजिरा मावनानै जानांगौ नामा नोंथांमोना लाजिनांगौ जे सासेबो एनडिबिखौ नोंथांमोना साख्रियाव थिसननानै होनो हायासै जायनि थाखाय लाजिया फांजिया खामला लेबार मावनानै जानांगौ जादों ट्रेक्टराव हा गारनानै जानांगौ जादों बाला अन्थाइ रोगानानै जानांगौ जादों खायफाया अबेबा हाथाय बाजाराव जोंनाव प्रुफ दङ जे सिला सिबना बा बाजार सिबनानै जानांगौ जादों नोंथांमोना बिसोरनि जे हाथियार दैनायनि बेसेनखौ मानो होनो रोङासै बिथांमोना मा मावनानै जागोन दा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बिथांमोननि खस्थ'खौ नायनानै होदों आरो नोंथाङा बुंबाय थायो जे गुबुन हारियासो बांसिन प्रिफारेन्स मोनबाय होननानै दा बिएलटिआ गुबुन हारि जाहैबाय बर' हिसाबै बर'नो साख्रि होबाय दा नोंथाङा बेयावबो मा फाजाबाय थायो फालाय दा साख्रि होआमोनब्ला मा मावनानै जागौमोन बिथांमोना जौ फाग्ला जालांजोबगौमोन माथो मा मावनानै जागौमोन आदा रंगुल नोंथांमोनाथ' होनो हायासै जों होनायखौ मानो मेगन सादों फालाय आरो बिथाङालायनो मोनबा गेरान्टिखौ हजम खालामनो हायाखैनो नोंथाङा हजम खालामनो हा रायजोफोराथ' नों मोजांखौनो मोनदोंना हाग्रामा सारखौ इलेक्शननि सिगां जि प्रमिस होदों बेखिनि खामानिखौथ' दा सानफा एफा मावगासिनोखा प्रमद बर' बिथाङासो 420टा जे भिसिडिसि सेक्रेटारिनि जि साख्रिखौ इलिगेलाव होदों बेखौथ' रायजो राजाया नुयै गैयाना इएम फेरेंगानि फिसाजोआ बोरै फरेस्टआव साख्रि मोनखो नोंथाङा बेनि फिननायखौ होलाय ना खारनोनो हागौमोन ना बे संग्राम खालामग्रा ना बबेबा नों अर्गानाइजेशनजों ना नों जरित जानानै दंमोन बोरै मोनखो रंगुल नोंथाङा बारा होसिख्रावनानै बुंनो नाङा नोंथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों हाग्रामा महिलारि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुलि बिसि मानव गेदेर सेवलि महिलारि बिथांखौ राजनितिकजों जरित दङ बा एबार एमएलए इलेक्शनाव ओंखारगोन होननानै आरो नोंथाङा बुंदों बिथांजोआ जे बड'फानि जेबो सानस्रिखौ मिन्थिया बड'फानि फलोवार्स नङा होनदों आदा रंगल आं नोंथांखौ आं खुलुमगोन जे बड'फाखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ नोंथाङा गार आरो सेवलि महिलारि बिथांजोआ दायो गोदान फेस दिनैसिमबो टिकेटआ बिथांजोनिया क्लियार जायाखै आरो बेनि बिथांजोनि टिकेटआ हाइकमान्डनि सायाव सोनारगोन होननानै आं दाख्लैनो नोंथांनो बुंखादों नोंथाङा निउ फेसखौ बेफोरबायदि जाहा थाहा खोथा बुंनानैहाय गोसोआव दुखु होनो नाङा बिथाङाबोथ' सासे बर' सुबुं नोंथाङा हारिनि बाथ्रा सानबाय थादों नाथाय बिथांजोआबोथ' बर' दा बर'खौ जुदि बाइसेन्सनि खोथाखौसो बुंदों आं बिथांजोखौनो जुदि केन्डिडेट होयोब्ला मा नोंथाङा बेनि सायावबो बखिबावगोन नामा नेपटिजम होननानै बुंदों इन्डिया बायदियाव आसाम बायदियाव नाय राजखान्थियाव खुनु न'खरजों खोथा गैया सोरबा मोजां गाज्रिजों खोथा गैया जायहा केपासिटि दं बिथांनोनो टिकेटखौ होनाय जायो इन्दिरा गान्धी मोननि न'खरखौ नाय दानो रकिबुल हुसेन मोननि बिथांनि खोथाखौ नाय गौरब गगৈ बिथांनि खोथाखौनो नाय मोनसे समाव गौरब गगैनि बिफाया आसामनि सीएममोन दा गौरब गगैयानो दा आसामखौ सासे जेनेबा कंग्रेसनि प्रेसिडेन्ट जानानै दं दा हाग्रामा महिलारि बिथांजोनि राजखान्थिनि फोथाराव फैनाया अब्ला मा दाय जाखो माने नोंथाङा ओरैबायदि होबाबो दाय होआबाबो दाय माने नोंथाङा आं दाख्लै ओंखायनो बुंखादों जे नोंथाङा राजनितियावनो समायखाया कुनु नोंथाङा राजनितिकनि मानसियानो नङा आरो एसारखौ बिथाङा बन्द खालामाखै गुबुन हारिखौ बा मुस्लिम
सम्प्रदायनि मानसिफोरखौ नोंथाङा प्रिफारेन्स होदों होननानै बुंदों नोंथांमोनाबोथ' नों 22टा जनगोष्ठीखौ लानानै खामानिखौ मावदोंमोन मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखायनोथ' गावबा गावनि एक्सट्रा मोनसे फ्लेगशिप स्किम फोसावदोंमोन अब्ला नोंथाङा मारै दासो बे रावखौ बुंनो हाखो बन्द खालामो खालामा बे जोंनि खोथा जिहेतु बिटिसिआव मोनसे आयेन बानायनो हायो जों गोसोबायदि रायजोफोरनि गेदेरथार इन्टारेस्टनि थाखाय जों खामानिखौ मावलांगोन दा बेखिनियानोसै आदा रंबुल नोंथाङा हाग्रामा महिलारी साननि सायाव बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ गोजोन्थों।